हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर बे भिडिअ'आव नोंथांमोननो बेखौनो खिन्थानो नागिरदों जे गोबाङानो कुइसन्स सोंहरगासिनो आरो आर्जेन्टलि आंनि साबस्क्राइबार माखासे आंखौ मोजां मोनगिरिफ्रा कमेन्ट्स खालामनानै आंनाव सोंहरगासिनो रिउज कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानाय। जानो हागौ बिथांमोना मनेटाइज जाबाय 1000 साबस्क्राइबार 4000 आवार्स टाइम कमप्लिट जाखांनायनि उनाव जेब्ला बिथाङा मनेटाइज एप्लाइ खालामो अब्ला बिनि उनाव रिउज कन्टेन्ट जाना होयो जाय मनेटाइज जाया चेनेला रिजेक्ट जायो। अब्ला बिनि थाखाय मा खालामनांगौ आरो मानि थाखाय मनेटाइज जानो गोनाङाव मानि थाखाय रिउज कन्टेन्ट फैयो बिनि सायाव आङो बे भिडिअनि गेजेरजों आं गासिबो डिटेलै आं नोंथांमोननो खिन्थागोन आरो बे प्रब्लेमखौ बोरै सल्भ खालामनांगौ माबोरैहाय मा खालामनांगौ मा स्टेप नोंथाङा लानांगोन बेखौ आङो खिन्थागोन। आरो जाय बिथांमोना अलरेडि मनेटाइज जाखांनायनि उनावबो जुदि रिउज कन्टेन्ट फैदों अब्ला बिथाङा मानि थाखाय फैदों बेखौबो आङो खिन्थागोन। अब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामना हो। अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लोगोफोर रिउज कन्टेन्ट जेब्ला जोङो 1000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय जोबोद खस्थ'यै 4000 आवार्स टाइमबो कमप्लिट खालामबाय बिनिफ्राय इउटुबा माने एक्सेप्ट जायासै, नोंथांनि मनेटाइजखौ एक्सेप्ट खालामासै। जेब्ला नोंथांनि एड्स फैनो गोनांमोन, आर्निं जानो गोनांमोन, बियो फैयासै। मानो होनोब्ला बियो रिउज कन्टेन्ट जाना होदों। रिउज कन्टेन्ट मिन्स आं सिगाङावनो बुंखादों बे इउटुबनि मोनसे पलिसि। जाय रिउज कन्टेन्ट फैयोब्ला सिगां मोनसे आपडेट फैदोंमोन, माने जोबोद पुराना बियो, जायखौ जोङो माने गुबुननि भिडिअखौ जोङो इउज खालामनानै कपि खालामनानै जुदि गावनि चेनेलाव होयोब्ला बेखौ गुबुना माने बियो कपिराइट स्ट्राइक होनो हायोमोन। बाट दा जोङो गुबुननि भिडिअखौ इउटुबाव अलरेडि थाखानाय भिडिअखौ जों गावनि चेनेलाव होयोबा बियो इउटुबा बुंदों जे बियो नोंथांनि भुल, बेखौ जोङो बेखौ रिउज कन्टेन्टआव लानाय जागोन, जों मनेटाइजखौ जों एक्सेप्ट खालामनाय जानाय नङा होननानै इउटुबा माने बेफोरबायदि बुङो। नाथाय जों बांसिनानो मा खालामो, जों रिउज कन्टेन्ट इउज खालामनानै जोङो गावनि अन कन्टेन्ट होननानै इउटुबखौ बिदि क्लेम हरो, माने बेफोरबायदि माने एपिएल हरो। बाट बे जोंनिनो भुल, बियो जोङो इउटुबारनिनो भुल। मानो होनब्ला इउटुबा मालाबाबो बिदि खालामा जे नोंथांनाव आरो जुदि नोंथांनाव फेक रिउज कन्टेन्ट फैदोंब्ला बेखौ नोंथाङा एपिएल खालामनो हायो। एपिएल खालामनायनि अपसन दं। आरो दाथ' मा भिडिअ खालामनानैबो नोंथाङा जनायहरनो हायो, बेफोरबायदि अपसन दा फैबाय। बाट आं बेखौ बुंथ'ला। दा रिउज कन्टेन्ट जुदि आङो बेखौनो बुंनो सानबावो जे रिउज कन्टेन्टआ जोंना फैनायनि जाहोना गोबां दङ। जेरै हमनानै ला नोंथाङा रावबो माने जायनिफ्राय नोंथाङा भिडिअ लादों बे भिडिअआ नोंथांनो कपिराइट स्ट्राइक हराखै बा क्लेमबो हराखै, अब्लाबो इउटुबा मा खालामो, बेखौ रिउज कन्टेन्टआव लानाय जायो। आरो नोंथाङा नोंथांनि अरिजिनेल जेनेबा स्क्रिप्ट लिरनाय, नोंथांनि अरिजिनेल भिडिअ वन कन्टेन्ट, बेयाव जुदि बबेबा पार्टखौ लानो गोनां जायो अब्ला बेयाव रिउज कन्टेन्ट जाया। जेनेबा हमनानै ला माबा मोनसे मेमेज बा माबा मोनसे एक्सप्लेन खालामनो थाखाय, बा जोङो माबा मोनसे रिभिउ खालामनो थाखाय, बा एसे माबा मोनसे रिएक्सन खालामनो थाखाय जोङो बबेबा पार्टखौ जोङो लानाय जायो, बेहाय रिउज कन्टेन्ट फैया। बेफोरबायदिया रिउज कन्टेन्ट गैया। मानो होनबा 90% नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्ट आरो बेयाव बबेबा ससेल' सोदों, बेयाव रिउज कन्टेन्ट फैया। बाट टटेलि नोंथाङा जेबो नोंनि अरिजिनेलनि जेबो नोंथांनि भइस अभार होआखै, बा नोंथाङा जेबो बेयाव माबा खालामाखै, जास्ट भिडिअखौ आपल'ड खालामनांगौ, डाउनल'ड खालामबाय, बिनिफ्राय एसे इडिट खालामदेरनानै आपल'ड खालामबाय। बाट अरिजिनेल बिनि भइसआबो बेनो, स्ट'रियाबो बेनो गुबुननि आरो क्रिएटर आरो गुबुनासो आपल'ड खालामबावनाय। बेफोरबायदियाव रिउज कन्टेन्ट जायो, बे मालाबाबो बे मनेटाइज जाया। आरो जुदि जानो हागौ नोंथांनाव मोनसे बा मोननै गुबुननिल' भिडिअ दं, बाखि गासिबो नोंनि गोजा, अब्ला नोंथाङा बेफोरबायदि फैयोब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, 30 दिननि टाइम होयो, 30 डेजनि। बे 30 डेजआव नोंथाङा बे भिडिअखौ नोंथाङा खोमारनांगोन, माने डिलिट खालामनांगोन। बिनिफ्राय नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्टआव जेसेबां वाट्स टाइम बे भिडिअनिफ्राय जेसेबां वाट्स टाइम मोनदोंमोन, बे वाट्स टाइमा खमायलांफिनगोन। बिनिफ्राय अरिजिनेल कन्टेन्टआव नोंथाङा 4000 घन्टा नोंथाङा एचिभ खालामबावनांगोन। माने गासैबो भिडिअखौ मिलायनानै 4000 नोंथांनि अरिजिनेल भिडिअनिफ्राय नोंथाङा मोननांगोन। अब्ला नोंथाङा मनेटाइजनि थाखाय इलिजिबोल जागोन, नोंथाङा एप्लाइ खालामफिननो हायो। बाट नोंथाङा 99%आनो गासिबो जुदि गुबुननि कन्टेन्ट गोजा, गुबुननि भिडिअस गोजा, अब्ला नोंथाङा जेबो चान्स गैया कि नोंथांनि चेनेला मनेटाइज जागोन। बे मालाबाबो जाया। नोंथाङा गासैबो भिडिअखौ नोंथाङा डिलिट खालामखानांगोन। डिलिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा गावनि अरिजिनेल कन्टेन्टजों 4000 घन्टाखौ एचिभ खालामनांगोन। आरो जुदि नोंथाङा मोनसेल' भिडिअ जाय गुबुननि भिडिअखौ जोङो लानानै मोनसेल' भिडिअ जोङो आपल'ड खालामदों, बा मोनसे बा मोननै, बेयाव जोबोद भिडिअ भाइरेल जाबाय, बेयाव जोबोद भिउस फैबाय, ओमफ्राय गासिबो भिडिअफोराव नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्ट, अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, बेयाव मोनसे नोंथाङा बे भिडिअखौ डिलिट खालामनानै डिलिट खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेखौ एपिएल खालामनानै हो। खनसे डिलिट खालामनाय लोगो लोगो बेखौ
खनसे एप्लाइ खालामनानै हो बिनि उनाव जानो हागौ मनेटाइज जागोनबो जानो हागौ आरो जायाबाबोथ' जाया मा खालामनो उफाय गैया जेरैबाबो नोंथाङा बे भिडिअखौ डिलिट खालामखाथारनांगोन आरोखि बेनिफ्राय जाय बिथांमोना आङो मनेटाइज जानायनि उनाव रिउस कन्टेन्ट फैनायखौ आं बुंबावला आरो आं दा बुंनो सानो दा नोंथाङा स्टेज प्रग्राम मोसायो नङा होमबा नोंथाङा गावनि मबाइलजों शुट खालामो गावनि मबाइलजों रेकर्ड खालामो बिनि उनाव नोंथाङा गावनि चेनेलाव हगारो नोंथाङा सानगोन बेखौ रिउस कन्टेन्ट फैया बियो मानो होनबा आंनि मबाइलजोंसो आं खेबदों नङा बिदि नङा बैबो रिउस कन्टेन्टआव फैगोन मानो होनब्ला बेयाव अडिअ' गासिबो बेफोरनि माबाफ्रा सोरबा सोरबा सिरियाल्सनिफ्राय टिभिसनिफ्राय रेकर्ड खालामो मानो होनबा बे नोंनि अरिजिनेल नोंनि अन कन्टेन्ट नङा बियो बे गुबुननिफ्राय नोंथाङा खेबनाय बाट नोंथाङा गुबुननिफ्राय खेबदों होननानै बे जुदि बियो नोंथांनो कपिराइट क्लेमबो हरा जानो हागौ स्ट्राइकबो हराबो जानो हागौ बाट इउटुबा बेखौ रिउस कन्टेन्टआव माबानाय जायो मानो होनबा बे गुबुना अलरेडि शुट खालामखानाय भिडिअ बियो थिग बेफोरबायदिनो जोङो माखासे बिराद गोनां खोथाफोरखौ गोसोआव लानांगौ लोगोफोर जुदि नोंथांनाव रिउस कन्टेन्ट फैदोंब्ला नोंथाङा सिन्था खालामनाङा बाट नोंथाङा अरिजिनेल कन्टेन्टजों एचिभ खालामनांगोन एसे मेहनत खालामबावनांगोन रिउस कन्टेन्टआ मालाबाबो रिमनेटाइज जाया 30 दिननि टाइम होगोन नोंथांनो 30 दिनाव नोंथाङा रिएप्लाइ खालामफिननो हागोन एपिएल खालामहरनो हागोन जुदि नोंथाङा रिउस कन्टेन्ट बाहायाखैब्ला बाट आंनि साननायावथ' नोंथांमोना रिउस कन्टेन्ट बाहायदों मानो होनब्ला गुबुननि क्लिपखौ नोंथाङा बाहायदों अब्ला नोंथाङा मिथिबाय जे रिउस कन्टेन्टआ मानि थाखाय फैयो मनेटाइज जानो थाखाय जोंहा साबसक्राइबाराथ' थाबाय थागोन बाट नोंथाङा बे रिउस कन्टेन्ट फैनाय भिडिअसफोरखौ नोंथाङा चेक खालामनानै नाय नंमारगौ नामा गुबुननिफ्राय भिडिअ लानायखौ आङो हगारनायनि थाखाय रिउस कन्टेन्ट फैदों नामा बे नोंथाङा नोंथांनि चेनेलाव नोंथाङा अबभियासलि नोंथाङा मिथिखागोन रिउस कन्टेन्टआ मानि थाखाय फैदों अब्ला बे भिडिअखौ 30 दिननि गेजेराव नोंथाङा डिलिट खालामनांगोन डिलिट खालामाबा नोंथाङा बे चेनेला मनेटाइज जानाय नङा आरोखि जुदि नोंथाङा थाबैनो आरो मनेटाइज जाजाबावनो लुगैदोंबा डिलिट खालाम आरो गावनि अरिजिनेल कन्टेन्ट बाहाय आङो जेसेनो हायो एसेनो एक्सप्लेन खालामनो आङो नाजाबाय माबाफोर थालांबावदों नामा आरो जाय बिथांमोना अलरेडि मनेटाइज जाखांनायनि उनाव रिउस कन्टेन्ट फैदों अब्ला नोंथाङा सिगांनिफ्राय बिनिफ्राय आर्निं खालामगासिनो बाट दा साडेनलि रिउस कन्टेन्ट फैना होबाय अब्ला नोंथाङाबो अबभियासलि बे खामानिखौनो मावदों जे नोंथाङा गुबुननि भिडिअ लानानै बबेबा क्लिपखौ लानानै नोंथाङा 50% बिनि भिडिअखौ इउज खालामदों 50% नोंथांनिखौ खालामदों बिनि थाखाय बियो रिउस कन्टेन्ट फैदों इउटुबा दा डाइरेक्टलि नोंथांनो क्लेम बा स्ट्राइक हरा डाइरेक्ट रिउस कन्टेन्ट फैयोब्ला नोंथांनि चेनेला मालाबाबो मनेटाइज जाखानायब्लाबो डिमनेटाइज जानो हागौ आरो बेनिखायनो साबधान लोगोफोर जोङो गुबुननि क्लिप्स गुबुननि भिडिअखौ जोङो माथा मारिनाङा जों इउज खालामनाङा अके अब्ला आङो नोंथाङा एसेबाबो मिथिबाय जे रिउस कन्टेन्टआ मानि थाखाय फैयो आरो रिउस कन्टेन्ट फैबा मा खालामनांगोन दा जोङो अके नोंथाङा बेखौनो माव जे भिडिअखौ डिलिट खालामनानै गावनि अरिजिनेल कन्टेन्ट इउज खालामदो आरो रिउस कन्टेन्टनि थाखाय सिन्था खालामबाय थानाङा आरो 4000 घन्टा जेसेबां दिनै जादों उनावबो गाबोन समफोरबो जानो हागौ बेनिखायनो जोङो इउटुबनि टार्म्स एन्ड कन्डिसन दङ पलिसि दङ बेखौ जोङो बेखौ गनायनानै लाखानांगोन अके लोगोफोर गाज्रि दामोन आं नोंथांमोनखौ डिमटिभेट खालामाखै बाट आं बेयो थार रिउस कन्टेन्ट नोङो गुबुनावबो भिडिअ सार्च खालामनानै नाय गोबां चेनेल दङ गोबां रिउस कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायनाय दङ नोंथाङा नाय आरो बिनिफ्राय आंनिफ्राय आरो एसे बुजिनो दंबावोबा बाराद्राय बुजिजोबाखैबा बिनिफ्रायबो सोलोंनानै ला बुजिनानै ला अके इउटुबाव भिडिअ दं बेफोरनि थाखाय आरो नोंथांनि रिकुवेस्ट खालामहरनायलाय आं दिनै टाइम गैयाब्लाबो दान्दिसे समनि थाखायबाबो आङो एकदमबारे बाहेरायाव नुजानानै आउटदराव आं बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर आरो आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा आरो माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट खालामनानै सोंहर आरो बिदिनो कमेन्ट्स खालामनानै आंनो डाइरेक्सनखौ हरबाय था आं मानसियाव भिडिअ बानायनो अके आं हानायमानिखौ आं नाजागोन दा बोथोराबो जोबोद गाज्रि बार अखा फैदों कारेन्टबो गैया बेटारिनि थाखाय प्रब्लेम बिनि थाखाय आं भिडिअ लाबोनाय जायाखै लोगोफोर आरो एडभान्स हेपि निउ इयार उइस इउ अल एडभान्स हेपि निउ इयार मोजाङै था मोजाङै पार्टि मोजाङै दिनखौ बारहोलांगोनखौ आं आसा खालामो लोगोफोर अब्ला आं बेखिनियावनो बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार